देवसी दलं गाइस देवसी गुफुंनायफोरखौ नायनानै लारा लामाफ्राथ' लामा नायजाखाया बिदिनो लामायालाय गुवारलायसो ओमफ्राय अयथासार हाद्रि गुफुङोना नायदो हाद्रिफ्रा माबायदि हाद्रिया नै अरे बेंचोद अरे ये क्या हाद्रिफ्रा नायदो हाद्रिफ्रा फाग्लासो ओरैबायदि हाद्रि जानो फैखाबाय रा नायलाय ओरैबायदि लामायानो हाद्रि उफाय गैया ओमफ्राय जोंहा ओरै हाद्रि जाग्रा नायनानै लादो नै लामाफ्रा माबायदि माब्लानि समाव बानायगोन मिन्थिया बेजों फैनाय माने हाद्रि जानो फैनाय आलदा जाजोबखाबाय आरोना बास थांबाय बास हाद्रि मोनजाजोब्बाय हाद्रि आजां हाद्रि फाग्लासो जागोन लामाया नायदो फाग्ला बायदिलै सोलोखाबाय लामाया नै लामाफ्रा थामामलै लामाया थामाम हेभिखा अयथासार स्पिड खारो fuck bancot अरे बाप रे देवसी दलाङा नै बेनो माबायदि नै दिनै हले देवसी दलाङाव बेरायफैबायलै गोबावजोंहाय नायदो दैफ्रा अन्थाइबारिल' खालि आजांनो आलदाखा नै देवसी दलं गाइस देवसी गोबावजों बेरायफैदों आरोना दिनैहाय अयथासार गोबावसिम बेरायहैया नै फाग्लासो जागोन आलदाखा भिउफ्रानो हेभिखा जोंनि गोजान जाया आरो बारा गोजान जाया जोंनिफ्राय ओंखायनो फैदों आरोना बेरायफैलाबायदों ओरैनो देवसी दलां होनो नामा बेखौहाय होनलाय नै ब्रिटिशफोर लुनानै गालांनाय आरो सिगां दालायनानै गालांनाय ब्रिटिशफोर बानायनानै गालांनाय बे दलाङाहाय मिन्थिनो मोन्दों बेबायदिनो होननानै नंगौना नङा मिन्थिया आंबो बारा आरो खोनादोंसो बेबायदि होननाय आरोना ओरैहाय बेकग्राउन्डआव नायदो देवसी दलां इयो ओरैहाय गारिफोरबो खारो ना गारिफोरखौलाय बुंनाङा आजां गाजां गारिफोर फाग्लासो जागोन